खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 12 मे 2026 मायथाइ एबा 28 बैसाग दान 1433 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोदान गोहो आरो गोख्रों थिरांथा लानो हानाय गोहो लानानै फैगोन। नोंथाङा नोंथांनि खामानियाव गोख्रै दावगागोन आरो थालांनाय खामानिफोरा सिगांथिं दावगागोन। नोंथांनि दैदेननाय रोंग'थिया खामानि थिलियाव ओंखारगोन। रांखान्थियारि बिथिङाव हरखाब मुलाम्फा जानो हागौ। नखराव माबा मोनसे मोजां जाथायनि सोमोन्दै सावरायनो हागौमोन। नोंथांनि गावजों गाव फोथायनाया बांगोन आरो मानसिफ्रा नोंथांनि बाथ्राफोरखौ गोसो गोथारै लागोन। मोनसे गोदान बिबानआ नोंथांनि थाखाय खाबु लाबोगोन। नोंथांनि सानस्रिफोरा रोखा जागोन, थिरांथाफोरखौ गोरलैसिन खालामगोन। साननि जोबनायथिं नोंथाङा जाफुंसारनाय आरो गोजोननाय मोन्नैखौबो मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा गेरुवा गाब। वृषभ राशि। दिनैनि साना दिदोमथि आरो लासै लासै दावगानायखौ दिन्थियो। नोंथाङा नोंथांनि खामानिखौ सानथांखि बादियै आवगायगोन। खामानि थिलियाव नोंथांनि नाजानायखौ बाख्नायनाय जागोन। रांखान्थियारि हालोदा जौगानायनि नेरसोन दं, नाथाय धोर्ज लाखिनायनि गोनांथि जागोन। नखरजों सम हगारनाया नोंथांनि गोसोआव गोजोन लाबोगोन। नोंथाङा मोनसे गोजाम खामानिखौ मावफुंनायाव जाफुंसार जागोन। गोदान रां थिसननायाव सांग्राङै आगान ला। नोंथांनि सानस्रिया बाहायथाव आरो गोख्रों जागोन। साननि जोबनायाव गोसोआरि समानथाया थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों मै गाब। मिथुन राशि। दिनैनि साना रायज्लायनाय आरो गोदान खाबुफोरजों सोमोन्दो थागोन। नोंथांनि सोदोबफोरा मानसिफोरनि सायाव गोथौ गोहोम खोख्लैगोन। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव गोदान बिबानफोर एबा मावथांखि मोननो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा जानायनि गोख्रों जाथावना थायो। लोगोफोरनि हेफाजाब होनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि सानस्रिया सोरजिलु आरो गोख्रोंसिन जागोन। गोदान बिथांखि जागायजेननायनि बेयो मोजां सम। नोंथांनि फोथायथिया नोंथांखौ सिगांथिं नारख्लायगोन। साननि जोबनायथिं नोंथाङा गोजोननाय आरो मोनफुंनायनि मोन्दांथिखौ मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। कर्क राशि। दिनैनि साना गोसोआरि समानथाय आरो गियानजों दावगालांनायनि थाखाय। नोंथाङा नोंथांनि खामानिफोरखौ गोजोन गोसोजों फोजोबगोन। नोंथाङा खामानि थिलियाव हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि हालोदा सरासनस्रा नाथाय दिदोम जागोन। नखराव मोनसे गोजोन आबहावा थागोन। नोंथाङा मोनसे गोजाम सोमोन्दोखौ गोख्रों खालामनो हायो। गोदान मिजिंफोर आरो मोजां सानस्रिफोरा नोंथांजों थागोन। नोंथांनि थिरांथाफोरा गोसोजों समानथि जागोन। साननि जोबनायथिं नोंथाङा गोसोआरि गोजोनखौ मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों मुक्ता गुफुर गाब। सिंह राशि। दिनैनि साना मोनसे फोथायथि आरो सिनायथिखौ बांहोनाय सान जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानिखौ आबुं गोहोजों मावगोन। खामानि थिलियाव नोंथांनि थाथाया गोख्रों जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि गोदान खाबुफोर ओंखारनो हागौ। नखराव खुसि आरो रंजानायनि आबहावा थागोन। नोंथांनि थिरांथाफोरा जाफुंसार जागोन। गोदान बिबानफोरा नोंथांनि थाखाय जाफुंसारनायनि लामाखौ बेखेवगोन। मानसिफोरनि सायाव नोंथांनि गोहोमखौ रोखायै नुनो मोनगोन। जोबनायाव नोंथाङा मान आरो गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों सनानि गोमो गाब।
कन्या राशि दिनैनि साना बिथांखि लानाय आरो बिजिरनायनि सान। नोंथाङा नोंथांनि खामानिखौ जोबोद साजायनाय आदबजों मावफुंगोन। खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'आ मोजां फिथाय होगोन। रांखान्थियारि हालोदाव जौगानायखौ नुनो मोनगोन। नखरनि हेफाजाब होनाया नोंथांनि गावजों गाव फोथायनायखौ बांहोगोन। गोदान मोनफुंनायनि नेरसोन नुजानो हागौ। नोंथांनि सानस्रिया रोखा आरो बाहायथाव जागोन। गोजाम थालांनाय खामानिफोरा आबुं जानो हमगोन। जोबनायाव नोंथाङा गोजोननाय आरो दिदोमथि मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों मै गाब। तुला राशि दिनैनि साना समानथाय आरो सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायनि सान। नोंथाङा नोंथांनि आखुजों मानसिफोरखौ गोहोम खोख्लैगोन। खामानि थिलियाव हेफाजाब होनायनि आबहावाया गोख्रों जागोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगानायखौ नुनो मोनगोन। नखराव गोजोन आबहावा थागोन। नोंथाङा गोदान बिथांखिफोरनि सायाव साननायखौ जागायनो हागौ। नोंथांनि गावजों गाव फोथायनाया दिदोम आरो गोख्रों थागोन। सोमोन्दोआव गोदै गोदै जागोन। साननि जोबनायाव गोसोआरि गोजोनआ फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि दिनैनि साना गोथौवै साननानै थार थिरांथा लानायनि सान। नोंथाङा नोंथांनि रोंगौथिखौ मोजाङै बाहायगोन। खामानि थिलियाव सोलायनायनि नेरसोन थानो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रांथि थानाया गोनांथार। नखरनि हेफाजाबा नोंथांखौ गोख्रों खालामगोन। मोनसे गोदान दिथायाव साननाया जौगागोन। नोंथांनि मावखान्थिया जाफुंसार जानो हागौ। नोंथांनि इसिङारि गोहोआ बांगोन। साननि जोबनायाव गोजोननाय आरो रोखाथिखौ मोनदांनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। धनु राशि दिनैनि साना थुलुंगाखांनाय आरो गोदान खाबुफोरजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानिफोरखौ आबुं फोथायथिजों मावफुंगोन। नोंथांनि जिउ राहायारि जिउआव गोदान बिबानफोर फैनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा जानायनि नेरसोन दं। नखरनि आबहावाया गोजोनथाव थागोन। दावबायनाय एबा गोदान सोमोन्दोनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा जानो हागौ। सिगांनि थाबथानाय खामानिफोराव दावगानाय जागोन। नोंथांनि गोहो आरो खस्थ'आ जाफुंसारगोन। जोबनायाव नोंथांनि गोसोआ खुसि आरो गोजोन थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। मकर राशि दिनैनि साना गोब्राब नाजानाय आरो आब्रुथिजों दावगालांनायनि सान। नोंथाङा नोंथांनि थांखियाव आबुङै गोसो होगोन। नोंथांनि खामानि मावनायनि रोखोमआ खामानि थिलियाव बाख्नायजागोन। रांखान्थियारि हालोदा सिगांनिख्रुइ साबसिन नुजागोन। नखरनि सुबुंफोरजों सम हगारनाया नोंथांखौ गोजोन मोनहोगोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि मावनाया जागायनो हागौ। नोंथांनि थिरांथाफोरा इयुननि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। रोंगौथि आरो गियाननि गेजेरजों जाफुंसारनाया फैगोन। गोजाम साननायफोरा लासै लासै गोमोरलांगोन। जोबनायाव फोथायथि आरो गोजोन थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों मुगा गाब। कुम्भ राशि दिनै गोदान सानस्रि आरो सोरजिथायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि सानस्रिया नोंथांखौ गुबुनफोरनि गेजेराव मोनसे एखुथा सिनायथि मोनगोन। खामानि थिलियाव गोदान खाबुफोर मोन्नायनि जाथावना दं। रांखान्थियारि बिथिङाव गियान लाखिनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। लोगोफोर आरो नखरनि हेफाजाबा नोंथांजों थागोन। गोदान बिरोंदामिन एबा गियाननि फारसे गोसो गुदुं जागोन। नोंथांनि नाजानायखौ बाख्नायनाय जागोन। गोजाम जेंनाफोरखौ सुस्रांनो हागोन। नोंथांनि खोमसि फोथायनाया अरायबो गोख्रों जागोन। साननि जोबनायथिं नोंथाङा खुसि आरो मोजां गोहोखौ मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। मीन राशि दिनै गोसोआरि गोहो आरो गोदान थुलुंगा लाबोगोन।
नोंथाङा नोंथांनि खामानिफोरखौ गोजोन आरो सोलोजों फोजोबगोन। नोंथांनि खामानि मावनायाव नोंथांनि रोंग'थिखौ बाख्नायनाय जानो हागौ। रांखान्थियारि हालोदाव जौगानायनि नेरसोन नुनो मोनगोन। नखराव अननाय आरो हेफाजाबनि आबहावा थागोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जानाया बांनो हागौ। नोंथांनि सानबोलावरिया गोदान मोनफुंनायनि लामाखौ बेखेवगोन। सोरबा गोजाम लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननायनि जाथावना थायो। नोंथांनि थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जानो हागौ। साननि जोबनायथिं नोंथाङा गोसोआरि गोजोन आरो गोजोनखौ मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों लैथो गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।